खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों। बेनो जाहैबाय सिफुंनि आरोना। लोगोफोर आङो सिफुंखौ गोबां बुरजा जगार खालामनो नाजालायबाय। जायफोरनो नांगौ माने नोंथांमोना खबर लानो हासिगोन आरोना। खेराइनि आरो बिथिंजाय आर'जआवबो दामजागोन आरोना। आर'जनि स्केलबो दङ, ओमफ्राय खेराइनिबो। खेराइयानो आर'जआव दामजायो, अब्लाबो आर'जआव दामग्राखौ एसे फिसा स्केलाव माने लाबोदों आरोना। आरो बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन स्केलनि दंबायो आरोना। ओरैनो मा होनो ए स्केल, बि स्केल, ए शार्प, सि मिडल, सि शार्प, डि शार्प बेफोरबायदि आरोना। गुबुन गुबुन रोखोमनि मिडल फ्लुटनिबो स्केलनि दङ आरोना। दा आङो औवाखौ बबेनिफ्राय लाबोनाय आरो माबायदि दानना लाबोखो, बेसे खस्थ' मोननाय, माबायदि मा खालामलांनांगौ, सिफुं गंसे महर मोननोब्ला मा खालामनांगौ, बेनि बागै एसे सावरायनोसै आरोना। नै लोगोफोर, सिफुङा औवानि आंखालनि थाखायनो जों नांगौ बायदिबो फलंनो हाया आरोना। दा औवाखौ देखायनोसै लोगोफोर माबायदि। नै लोगोफोर, बेनो औवाया एकदम लारि जाबना दोनजोबदो आरोना आङो। एकदम फिसा नैबे सयथा गुदुंनिबो आरोना। 6 हलनिबो बानायदों। जायखिजाया जखा लाना हास'नानै दोनजोबखाबाय आरोना लोगोफोर। बेफोरनो आरोना, बारा बुरजा गैया लोगोफोर, बेखिनियानोल'। नैयाव माखासे दङ आरोना, बानायनो गोनां, फलंनो गोनां, फलंखानायबो दङ। माखासेयाथ' फानजाजोबखाबाय, लांफैबायानो थायो लोगोफोर सोरबा। बेनिखायनो नोंथांमोननोबो गोनांथि जादोंब्ला थाबैनो खबर लानो हागोन। बेफोरो आर'जआव दामजायो लोगोफोर, खेराइयावबो दामजायो, आर'जआवबो दामजायो। नै बेफोरो आरोना। आरो नैफोर जाहैबाय, नै बेफोरखौ सब रेडि खालामजोब्बाय, खिन्थु मा साजायनो मोनथ'वाखै आरोना लोगोफोर, कालार होनो मोनाखै। बेफोरबायदि माने साजायथ'नो मोनाखै आरोना। बेफोरबायदि साजायबानो जाहैबाय आरोना। बेफोरो नै लोगोफोर, खम खस्थ' खालामना दानना लाबोबाय बेखौ। आंथ' दाननोनो हाबावासैसो, सासे मानसि हाजिरा लानानैसो दानबाय आं लोगोफोर। लोगोफोर, जोङो सिफुंनि थाखाय औवाखौ माने गामियावनो मोनासै। जोंहाथ' न'आव गैखाया आरोना औवाया, एकदम गायनाबो लायाखै, गायनांसिगोन। दा गामियाव गैया नालाय, गुबुन गामियाव नागिरहैनो गोनां जाबाय आरोना। एकदम बिराद गोजान जायगायाव माने सोंहैनो गोनां जायो। दाथ' हाजोआवबो हाबनो हाया, हाजोआवबो आरो नांगौ बायदि औवाखौ जोङो मोननो नागिरा आरोना। दा बेनिखायनो गामि लाजिया फांजिया सोरनावबा औवा नुनायफोरनाव हाबनानै सोंनानै माने बायनानै लाबोयो आरोना। बेबायदिनो दा जोङो सिफुंखौ महर होनांगौआ, बा गंसे सिफुं दामजाग्रा बरननांगौआ खोब गोरलै नङा माने। दा बिनिखायनो सिफुं गंसे बानायनो थाङोबा गोबां खस्थ' खालामनांगौ जायो। दा नोंथांमोना बयबो मिथिखायो, जायफ्रा दामबाय थाग्रा आरो फलंग्रा बिथांमोना मिथिखायो जानांगौ, सिफुं गंसे महर होनोब्ला बा दिहुननांगौब्ला माबायदि खस्थ' खालामनांगौ। ओरैनो जाब्बा जुब्बा दाननानै फलंलाबायनानै खालामबाथ' जेबो नङा, खिन्थु बेखौ मोजां रोखोमै टिउनाव लाबोनो, मोजां स्केलनि टिउनाव गाबहोनो थाखाय जों माने खोब मोजां बानायनो गोनां जायो आरोना। दा जानला मोनला बानायबाथ' जाया नालाय। दा ओंखायनो जोङो सिफुं गंसे बानायनो थांबा खोब खस्थ' खालामनो गोनां जायो। गिबियाव जोङो मालायनाव औवा नागिरनांबाय, लाजिया फांजिया सोंहैनांबाय, आरो बेयावबो हरबासो हरबाय, हराबाथ' गैला। आरो हरोब्लाबोथ' जों बायनानै लाबोखानांगोन,
बायना लाबोखांनायनि उनाव जोङो जखा सुनानै हास'नांसिगोन। हास'योब्लाबो जोङो ना बेफोर औवाया लोगोफोर जि मोजां माखासेयानो गारजायो आरोना, मोनसे लाबा मोनसेया गारजायो, मोनसे लाबा मोनसेया गारजायै जायो। माने थरसे औवायाव गंसे गाहामल' ओंखारनो नागिरो आरोना सिफुङा। दा बेनिखायनो बिराद लसबो जायो आरोना बायना लाबोनायाव, माखासेल' बाहायजायो, माखासेया गारजाजोबो आरोना मोजांनो। दा जोङो गिबियाव बेबायदि लायबाय, लायखांनायनि उनाव जों जखा लाना हास'बाय, आरो हास'खांनायनि उनाव जोङो फोरानबाय, हयथ' जोङो रुबाय आरोना, दैयाव रुबाय। दा बेबायदि खालायखांनानै जोङो मा खालामगोन, फलंनांसिगोनलाय जखा लाना फलंदोलाय। फलंखांनायनि उनाव आरो सिरिस पेपार बायनानै माबा खालामदोलाय, वास खालामदोलाय, हुदोलाय, गुदुंफोरखौबो वास खालामदोलाय। आरो बिनि उनाव सानि बिगुर नङा होमबा ना, सानि बिगुरखौबो जों वास खालामदोलाय। माने साफा स्लिम खालामनानै लानो गोनां जायो आरोना सिरिस पेपारजों। फार्स्टआव बिदिनो गिदिरखौ बाहायदो, उनाव फिसाखौ बाहायदोलाय आरोना। दा बेथ' जाबायना, बेथ' जाखांनायनि उनाव दानिया मा जालायसिनलाय, जोङो मा खालामनांसिनलाय, कालार होनांसिनलाय नङा होमबा ना, कालार होनानै जों साजायनांसिनलाय। बिदिनो माबा मोनसे दिरुं बा माबा मोनसे समायना जानायनि थाखाय बेखौ फानदोलाय, फाननानै कालार होनानै आराम समायना फोरानदोलाय आरोना। फोराननानै दोननानैसो रानखांनायनि उनाव बे सिफुं गंसेनि आबुं महरा आरोना बेफोरबायदि महर मोनसिगोन आरो सिफुङा समायनानो। मा कालारनि होनानै साजायोबो नोंनि गोसो आरोना। दा नैबे खेराइयावबो दामजायो, आर'जावबो दामजायो लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा माखासे साजायनो गोनां दंबायो नै, बेफोर गासिबो मा सयथा पर्दा 6 हल्सनि गोजा आरोना। माखासे ट्रेकफोरजों दामजायो, बेफोरो फिल्मफ्राव मेथाइफोरनि माखासे बेफोरखौ दामजायो आरोना। दा ओंखायनो गोबां रोखोमनि स्केल बानायो लोगोफोर आङो, जेनेबा मिडल फ्लुटआव एनिफ्राय लानानै बिदिनो डि, इ, एफ बेफोरबायदि गासिखौबो आरोना। लोगोसे खेराइनियाथ' बे थाखाबाय नङा होमबा ना, खेराइनि बिथिं आर'जाव दामग्रा। दा बेनिखायनो नोंथांमोना सिफुंखौ सोरनोबा नांगौब्ला खबर हरबानो जाबाय। सिफुंनि बेसेना बिदिनो लोगोफोर, आङो गंसेयाव खेराइनिखौ बा आर'जाव दामजाग्राखौ आरोना 500आव लानाय जायो। अनलि माने 500ल' लानाय जादों आरोना। ओरैथ' जोंहा लोगोफ्रा बिदिनो 600-700 गाहामावबो फानो आरोना। दा बेखौनो जोंनि एरियाफ्राव गिबावसो आरोना, 500 गाहाम सिफुं गंसेयानो बानायबानो जानायखौनो होननानै बुङो आरोना मानसिफ्रा। दा बानायबानो जायोब्लाथ' खोब मोजांमोन, नाथाय बेखौ फलंनायनि सिगां जोङो औवा गंसे बुथुमनानै फलंनानै साफा खालायनाय मानाय सब बिराद खामानि दं आरोना। बेफोरखौ सानोब्ला जोङो हिसाब खिथाब खालामोब्ला, माबा माबि बायदेरनायजों वास खालामनाय मानाय बेफोरखौ हिसाब खालामोब्ला माने 200 गाहामल' थाहैयो आरोना जोंनि आखायाव। अब्ला मा जाखो बेयो, जेबो हाजिराबो मिलाया, जेबो मिलाया माने। दा बेनिखायनो एसे लानो गोनां जायो आरोना। उननि समावथ' जोङो मोननाय नङा, बेफोरबायदि दाम होआबा, माने भेलुलेस खालामोबा सिफुं बानायनानै फानग्राबो गैया जालांगोन जोंनि मोनसे समाव आरोना। बेबायदिनो माने बर'नि सिफुं, खेराइनि सिफुं बेफोरबो गोमालांनाय जाहैगोन आरोना बेसेन होआब्ला। दा 6था स्केलनियाबो बेनो, आंनाव थानाया दा 250निफ्राय लानानै 600सिमनिया दं आरोना। बेनिफ्राय बेस फ्लुटआ बिदिनो 3000, 1200, 2000, 1500 बिदि दं आरोना गंसेयावनो। अब्ला नायदो 6था पर्दानिया माबायदि दाम, आरो खेराइनिया 500ल'सो। दा बेखौनो बिराद गियो आरोना। दा जेखिजाया औवाखौ बिराद बुरजा रेडि खालामबाय लोगोफोर। दा जायनो नांगौ खबर हरबानो जाबाय आरोना।